दा पुरा फटक सटक लाना फैबाय आरो दा आगोलाव थांनोसै आरो दा आगोलाव थांना मा जाया आरो उनावसो गमोननिखौनो जोंहाबो गोदान लोगो फैबाय सासे सुटि पारनि जोंजों पुरा माने सानसे साननै घुरिबाय थागोन आरो बिथाङाबो ट्रेनावबो लोगोसे साफार जाबाय सिखाव बाजारावबो एखेलगे थांगोन सिखाव बाजारनि हेड लिडारा बेनो एखे बुस्थु बायगोन दा सिखाव बाजाराव मा मोनो आरो सेम बुस्थु बायलायगोन मा मोनगोन मा मोना थांबासो गम मोनगोन आरो सिखाव बाजारना पुलिससो होना हरो ना मा खालामो मिथियो पुरा मा मोनगोन मा मोना 20 बोसोर आगोलाव फैदोंमोन बिथाङा सिखाव बाजाराव एसे खम मोनो आरोना दा एसे बुरजा अखारसै बुस्थुफ्रा दा मानसिफ्रा इथिदों आरोना दा ब्रेकफास्टनि पुरा मा जादों ब्रेकफास्टनि ओंखाम एवनाय बिसोर पुरा मोजां ना खेबसे बेसोआ जोंनिया फार्स्टआव थानांगोन दै आरो बिसोर बिसालाय एसेलाय होदरे भास्कर ओमफ्राय बाखै मा खालामजादो हेल' नोंथ' अलरेडि आगोलनिफ्राय दिल्लीयाव थायो मा खालामनांदों ब्रेकफास्ट जाबाय बारनाया नों बार बेनि प्लेयार पुरना बेहा उदै गाज्रि जादोंनो पुरा इन्टारेस्ट नांदों ना पार्टि संगासिनो ना ब्रेकफास्ट खालामना फैबाय आरो ब्रेकफास्ट खालामनायनि उनाव दा एसे थाबायलांदों आरो ना गासैबो ब्रेकफास्ट जाना फैबाय आरो दसेनि उनाव दा रुमाव दसे जना थाहैसिगोन आरो मानोना मिटिङा 3टा बाजायाव दं आरो 3टा बाजायाव एटेन्ड जागोन आरो मिटिङाव दा बारा एटेन्ड जानो हालिया ओंखामा जागोन 12टा बाजायाव जागोन आरो 1टा बाजायाव मिटिङाव थांगोन आरो ना गारि होदो जोंनि कारन आरो गारि गथना थांगोन आरो मा जादों लाइना गरम नांदो लाइन हमना 1 घन्टा जाबाय दाबो हाबनो मोनाखै बालु मा मावगोन बाबुला लासिदो बे जोंनि बस मासे बुं मा खम दा नेगासिनो हाबनो लागै बाहेराव लाइनाव हाबनो हाखैना कार्ड लाना नेगासिनो लाख मोनसे थांनो नांगौ नायना आगोलाव मोनसे गेटआ बे आरो उनथिं रेटिं जादों मोसानाय टीम एसे मोसागोन आरोना पुरा गेट सेटफ्रा बिथोर हाबबोबाय आरो दा थिगानो उन्दै समाव हाबनोसै बा बिथोर मा जागोन मा जाया बाय देखासिगोन आरो बिथोराव हाबना जा बे सारि पुरा सेल्फि लानाय सोलिदों सेल्फि पज बे सारि मोनसे सेल्फि पज आरो जोंथ' सेल्फि टेबल लायाना बिशालनि मबाइला दामि मबाइल बिशालनि मबाइलजों लांना थानायमोन दा मबाइला बिशाल भाया जानोबा मबाइलखौ जोंनो बिराद दुखु मानि जानो मबाइला चार्जानो गैयाबा हनै मोनफैबाय गेटआ एन्ट्रि जानोसै दा kadang mana entry jangan sih dah ya bu full gate यावबो आरो मोनसे गेट एखौ पार खालामना थांनांगोन बासो मोनहैगोन जागासिम Columbine